आंथ' जोबोद गोजोननाय मोनदों मानोना जोंखौ सारमोना मेट्रिक पास जानायाव बरायनायखौ आं गोजोननाय मोनदों आरो जोंनिनो सारमोना जे जोंखौ गोबां माखासे गेदेर गोलाव लिंहरनानै गाइड होनायनि खोथा फोरोंनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। बिनानावा बेसेबां पार्सेन्ट लानानै पास जादों? 63। इयुनाव माबा मोनसे जाहैनो थांखिफोर दं नामा? दङ, आं डक्टर जानो सानदोंमोन। डक्टर जानो? बिनानाव दायो बबे कलेजाव बा बबे जमायाव एडमिसन? आं गरायसर साइन्स एकाडेमियाव एडमिसन खालामबाय। आंथ' जोबोद गोजोननायानो मोनदों, गोसोखौबो मोजां मोनदों। बे जोंनि फरायसालियावनो जोंनि सारमोना जोंखौ बरायनाय हाबाफारि लानायखाय गोसोखौ मोजां मोनदों। बेबायदिनो सारमोनाबो जोंनि थाखाय इयुननि थाखाय जोंखौ इयुनाव साफा गेदेमा सुबुं खालामनो गुबुन गोजान जायगानिफ्राय जोंनि थाखाय माखासे गाइड होनो सारमोन लिंहरनानै होदों। जोबोद गोजोननाय मोनदों गोसोखौ बेनि थाखायनो। फंबाया बेसेबां पार्सेन्ट लाना उथ्रिनो हादों? आङो 69 जौखोन्दो मोननानै उथ्रिनो हादों। फंबाया इयुनाव माबा मोनसे जानाय थांखिफोर दं नामा? इयुनावथ' थांखि लानाय दङ, आङो IPS अफिसार जानायनि सिमां दं। बे सिमांखौ आं जाफुंहोनो आखायाव लानोसै। आं जोबोद गोजोननाय मोनदों मानोना दिनैनि बे माने बरायनाय फोरबोआव आं बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों मानोना जोंखौ माने गोबां गेदेमा सुबुंफोरा जोंखौ बुजायदों दि सेलसियास एग्जाम लाखांनायनि उनाव माबायदि मा मावनो हायो बेफोरनि सोमोन्दै बुजायदों जोंखौ। बेयाव आं जोबोद गोजोननाय मोनदों। फंबाया बेसेबां पार्सेन्ट लाना पास जादों? आङो गासै 71 जौखोन्दो लानानै पास जादों। इयुनाव माबा मोनसे जाहैनो थांखि दङ? आङो इयुनाव सासे मेकानिकेल इन्जिनियार जानायनि सिमां दङ। फंबाया दायो मुंखौ बहा थिसनखो? आङो बिश्वनाथ कलेजाव साइन्स स्ट्रिमाव। दिनै जोबोर गोजोननाय मोनदों। आं स्पेसियेलि सिजौ बाथौ फरायसालिनि दैदेनगिरिफोरखौ आं हामबाय होनदों जे आंखौ बिथांमोना लेंहरबाय आरो उदालगुरिनिफ्राय फैनानै आंबो आसा खालामाखैमोन जे एसेबां मोजां एनार्जेटिक स्टुडेन्टफोर जों बेयाव मोनफैगोन होनना। जोबोर मोजां रिजाल्ट, पार्सेन्टफोरा जोबोर मोजां मोनदों आरो आंबो जोबोर गोजोननाय मोनदों। जों बेखौनो ट्राइ खालामदों जे जेसेबां हायो जोंनि बर' इयुथ्सफोरखौ जों एसे मेसिन लार्निंनि सायाव ना इन्जिनियारिं बा भकेसनेल इडुकेसननि सायाव एसे जों मटिभेट खालामगासिनो आरो जों गोबां बोसोरनिफ्रायनो बेफोर खामानिफोरखौ मावबोदों जाहाथे जोंनि बर' इयुथ्सफोरा एसे जब ओरिएन्टेड बा प्रफेसनेल ट्रेनिंफोरनि सायाव एसे गोसो होयो गावनि जों जा गावनि केरियारखौ जाहाथे थाबैनो बानायनो हायो बेनि थाखाय जों एसे जब ओरिएन्टेड ट्रेनिंफोरनि सायाव प्रफेसनेल कर्सफोरखौ जों एसे प्रमट खालामगासिनो आरो दिनै बे हालामाव फैनानै जोबोर गोजोननाय मोनदों। जोबोर जथेस्थ' गोरों एनार्जेटिक सेंग्रा सिख्लाफोरखौ लोगो मोनफैदों आरो आं बेयावबो बेखौनो ट्राइ खालामदों जेसेबां हायो माखासे भकेसनेल बा इन्जिनियारिं इडुकेसनफोरखौ आं बिसोरनि सायाव एक्सप्लेन खालामदों आरो बिनि सायाव एसे जाहाथे जोंनि बर' गथ'फोरा जाहाथे इन्जिनियारिंफोरनि सायाव एसे माने फकासखौ बारा होयो बेखौनो नाजागासिनो। जोबोर गोजोननाय मोनदों जों जुदि बे सिजौगुरि मोननाय गोजोननाय मोनदों नदुवार बे एरियाखौ जुदि जों नायनो थाङोबा मोनसे समाव प्राय 30 बोसोरसो सिगाङाव हादानमोन आरो दिनै जथेस्थ' डेभेलप जानायखौ जों नुनो मोनदों आरो इडुकेसन सेक्टराव गोबां डेभेलप जाबावनो गोनां दङ। आसा खालामदों फैबाय थानाय समाव गोबां डेभेलप जागोन। एरियानि जा दैदेनगिरिफोर जाहाथे बिसोरो एसे इडुकेसननि सायाव जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ जाहाथे एसे इडुकेसननि सायाव बिथांमोना मटिभेट खालामबाय थायो जाहाथे दावगालांनो हायो आरो मेन स्ट्रिम लाइन जोंनि जि उदालगुरिफोर जानो हागौ बा गुबुन एसे जाय माबाफोरा एसे डेभेलप जाबाय ना इडुकेसन सेक्टरा माने एसे जेराव कलेजफोरा एभेलेबेल बेफोरबायदि जाहाथे मोनसे समाव बेयावबो जायो जे बिनि हालामनि फरायसाफोरा जाहाथे इजिलि एक्सेस खालामनो हायो इडुकेसनखौ फरायनायनि थाखाय जाहाथे खस्थ' खालामनो गोनां जाया ना गावनि हालामावनो जाहाथे मोजां इनस्टिटिउटफोरा बेयाव फैथों मोजां कलेजफोर बेयाव इस्टाब्लिश जाथों आं बेखौनो आसा खालामो। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्सन्स, गल ब्लाडार स्टन, किडनि स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेसन खालामनायनिबो सुबिदा दं।
आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।